बिदि आरो आं ओरैब्लाबो उदालगुरि होनबाथाय फैलाबायनो गोसो जायो। क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप? सुबिदा मोनब्ला बे बिजामादैफोर थालांगोन आरोखि। आंखौ बयबो नुहुरदोंना? आंबो गोजौखा गोजौआ। फंबाया थाबायनानैसो लेक्सार मारिबा मोजां जागोन नामा? औ बिदि नायग्रोनांगौ ना। आङो आदा राजु ब्रह्मखौ हामबायहोयो आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय। आदा राजुआ लेंहरनायखाय आं फैबाय आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोनबाय आरोखि। डाबल बैसागु फिलिं फैदों। हालिया माने दुखुआ बयनावबो थायो, दुखुआ मोसौ बोरमाफोरनाव थाया, मानसिनाव थायो आरोखि। आरो जायनाव दुखु गैया होनो बेनाव खोनादोंना? जायनाव दुखु गैया होनो बेनिफ्राय थगायसुलासिन बे मुलुगाव मानसि गैया मिथिबाय? माबा मोनसे थायो, सोरनाबा हिनजावनि दुखु, सोरनावबा फिसायनि दुखु, सोरनावबा बिहामजो प्रब्लेम, सोरनावबा बिखुनजो प्रब्लेम थाखायो नङा होमबा? दा बेनि गेजेरावनो जों थांनानै दं दुखु सुखुनि गेजेराव। ओंखायनो रंजालि बैसागु फैब्ला दुखु सुखु नांलायनाय खमलायनायखौ बावगारनानै गोरोबलायनानै रंजानांगौ आरो मा बिदि माने सारादुआव फैनाय बायदि दरसि दरसि थानाङा। नंगौ नाङा? सारादुआव जों माबायदि थायो? सोरबा मिनिहैयो सारादुआव? मिनिनो हाया, माने अबस्था खाराब गय जायो आरोखि। दा ओंखायनो जों मानसि नालाय मिनिस्लुनानै थानांगौ, अरायबो रंजानानै थानांगौ आरोखि। Only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. खालि जों सुबुं माहारि मानसि जाथियाल' मिनिस्लुनो हानाय गोहो दं। जिब जुनारफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहोखौ होआखै आरोखि। दा बादियाव नोङो मासे मोसौखौ आं नोंनो 1 लाख होनोसै दामब्रा बाबु, माबायदि मिनिस्लुगोन मोसौआ? आरो मैसोखौबो होनो नोङो, मैसोखौ मा होनो नोंसिनियाव? बाफेल'खौ मैसानो होनो ना? मैसोखौबो होनो नोङो, ओइ मैसो आं नोंनो 1 लाख होनोसै एसे मिनिस्लुदो। माबादि मिनिगोन बियो? मैसा जेबो बुजिया बियो। थालिरखौ नुब्लाथ' सौखुखायो बियो। थालिरखौ नायनो हानो, माने गोदो रानलायदोंमोन जाहैबाय। मानसिया ओरै थागोन, सिंहआ ओरै थागोन, ओमफ्राय ओरै मोख्राफ्रा ओरै थागोन। दा बिदि थागोन बयनाबो जायगा जाजोब्बायनो मैसोनो बै नों बे थालिर बारियावनो थाहैदोलै होननानै फाथायहरदों जाहैबाय भगबाना। दा मैसोआ बे थालिरखौ नायनो हाया। नोंसोर नायबाय थानांगौ नाङा, जै थालिर बिफां नुबाय सौखुआव खायो बियो। नंगौ नाङा? हालिया आङो एसेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। आं खावलायबाय बयबो जेन' रंजा खुसि मिनि खुसि थायो, बानलु बाथोनजोंब्लाबो, ना बाथोनजोंब्लाबो, साम' बादायजोंब्लाबो आरोखि। ओंखायनो हौवाफ्रा आरोखि, हौवाफ्रा न' बां गारि घोड़ा बा थाखा फैसा आरजियाखैब्ला हाबाखौ लाथ'नाङा, हाबाखौ लाथ'नाङा। ओरैबायदि घटना जादों मोनसे जायगायाव, माने फालेङाबो हिनजावा लाबोफादों आथिमंगलाव, आथिमंगल होनखायोना दा, माने जेनेबा हाबा जानानै फिसावनाव थांनायखौ 4 लाखसो फैसा मोनबोदों बियो आथिमंगलनि निमन्त्रण थाखाखौ हिनजावा। हौवानाथ' गैया, बिस्रा बिफानि बिमानि गोजा। माबोरै जाखो? हरनि 1था हिनजावा बुंबाय आरोखि, बेखौ सिमां लाबोजोबनायसो जाहैबाय। हर गेजेरावनो हिनजावा बे गासिबो आं लाबोजोबनायसो जाहैबाय, बे फालेङाबो आं लाबोफानायसो जाहैबाय। फालेङा जेराव गाव उन्दुनानै दं हौवाया फिसाया, बेबो आथिमंगलाव बिमा बिफा हरनाय हिनजाव लाबोफानायसो जाहैबाय। हालिया इसोर बनास
बेसेबां असनमान हरनि एकथा बे फालेङाबो आं लाबोफानायसो होनबाय हिनजावा लाजिनानै बारान्दायाव बस्था गोजों बनानै उन्दुबाय हौवाया जों थांबाय बोरै जाखो आदा खोथा गाज्रि जादों खोथा गाज्रि जादों माने बिसिफे नांलायदों बस्थानिफ्रायनो होहरो बियो नाङा आंबो उन्दुवालै बिदि फालेङाव आंबो उन्दुवा जाहैबाय आरोखि बस्थायाव उन्दुनानै